खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ मदिया आसामाव 6,500 कौटि रांनि प्रजेक्टफोरखौ गायसनदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै दरं जिल्लायाव थानाय मंगलदैयाव 6,500 कौटि रांसो बेसेननि जौगाखां बिथांखिनि गायसननायखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारिफोरनि थांखिया ओनसोलाव बिथायारि सानज'थाय, सावस्रि जोथोन आरो फोनांजाबनायखौ बांहोनाय। गाहाय मावथांखिफोराव दंफायो 4,530 कौटि रांनि गुवाहाटी रिं रड प्रजेक्टनि थांखिया नोगोरफोरनि थांलाय फैलायखौ बांहोनाय आरो ट्रेफिक होंगो दोंगोखौ खमायनाय। ब्रह्मपुत्र दैमानि सायाव 1,200 कौटि रांनि कुरुआ नारेंगी दालांनि थांखिया फोनांजाब गोहोखौ बांहोनाय आरो समाजारि रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनाय। 570 कौटि रांनि दरं मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि आरो सोमोन्दो गोनां नार्सिं कलेजफोरखौ मेडिकेल सोलोंथाय आरो सावस्रि सिबिथायखौ बांहोनो थाखाय। नायगिरिफोरनि सिगाङाव रायज्लायनानै गाहाय मन्थ्रि बिथाङा दरंनि थागिबिफोर आरो ओनसोलनि साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ साबायखर बावनानै बे सानखौ हादोरसानि जौगाखांनायनि थाखाय मोनसे मख'जाथाव सान होनना फोसावो। अपारेशन सिन्दुरनि जाफुंसारनायनि उनाव बेयो बिथांनि गिबि आसाम दावबायनायखौ दिन्थियो, जायखौ बिथाङा मा कामाख्यानि बोर होनायखौ साबायखर बावदों। लोगोसे बिथाङा सुबुंफोरखौ जन्माष्टमीनि हामलायथि बावहरो। गाहाय मन्थ्रि मदिया मंगलदैखौ मोनसे ओरैबायदि जायगा होननानै फोरमायदों जेराव हारिमु, जारिमिन आरो इयुननि लुबैनायफोरा गोरोबलायो। बेखौ रामनि सिनायथिनि मिरु नेरसोन होननानै बुङो। बुहुमनि बयनिख्रुइबो गोख्रैसिन जौगाफुनाय हादर महरै भारतनि थाथिखौ नोजोर होनानै गाहाय मन्थ्रिया बुङो दि आसामा 13 कौटिसो जौगानाय हारजों बयनिख्रुइबो गोख्रैसिन जौगाफुनाय हादरसाफोरनि गेजेराव मोनसे जानानै दं। नैथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारीआ बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिपिएफनि भिजन डकुमेन्टखौ फोसावो। हानि मोनथाय, लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनायनि खोथा होयो। बिपिएफआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थिनि खोथा फोसावदों। दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीआ क'क्राझाराव थानाय बिपिएफ मावख'आव फोसावबिलाइ गथायो। बिपिएफनि बिथांखिया मोनबा गाहाय रादाय होनायफोरनि सायाव गोसो होयो। गिबि रादाय होनायफोरा जाबाय 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथा बादियै बिटिसि ओनसोलाव गोदान हा सारभे खालामनाय। बेनि अनगायैबो दोलोआ गासैबो रोंग'थि गोनां सुबुंफोरनो आयेनारि हानि मोनथाय होनो समायखिरा लायो, जायफोरा आथिखालाव बेनि आंखाल। बिथांमोनहा 2005 मायथाइनि भटार फारिलाइखौ उदायथिखौ फोरमान खालामनो थाखाय बाहायनो सानदों। बेखारनि हेंथायै जुजिनो थाखाय बिपिएफआ लाइमोनफोरखौ गावबा गावनि फालांगि जागायजेननायाव मदद होनो थाखाय बोसोरफ्रोमबो 100 कौटि रां होनायनि खोथा होदों। बे फोसावबिलाइयाव गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनि थाखाय राङारि मददबो होनाय जादों। बेयो बैसोगोरा नोगोरारिफोर आरो जुनिया गोनांथि गोनां सुबुंफोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो 10 कौटि रांनि खोथा होयो। लोगोसे आइजो गोहो बांहोनायनि थाखाय 40 कौटि रां आरो खम इनकाम गोनां सुबुंफोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो 50 कौटि रांनि पेकेज होनाय जागोन। बे मोनबा समायखिराफोरनि अनगायैबो बिपिएफनि फोसावबिलाइयाव आरोबाव मोन 98 रादाय होनाय दं। बे समायखिराफोरा जौगानायनिफ्राय लानानै समाज अनसायसिम गोबां आयदाफोरखौ लाफायो, जायनि थांखिया बिटिसि ओनसोलनि सुबुंफोरनि जिउ खुंनायखौ जौगाहोनाय। थामथि खौराङाव दङ आसामनि जौगानायनि गोख्रैथिखौ रावबो हेंथा होनो हाया, हिमन्त। आसामनि जौगानायनि गोख्रैथिखौ रावबो हेंथा होनो हाया। हिमालयाबो बे गोख्रैथिखौ होबथानो हाया। बे बाथ्राखौ हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रबिबाराव दरं जिल्लानि मंगलदै सहराव बिबुंथि लाखिनानै बुङो। आसामनि साननैनि दावबायनाय समाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया रबिबाराव मंगलदैयाव सफैयो आरो गोबां थांखि गोनां बिथांखिफोरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। गिबि मन्थ्रिया गिबियावनो करुआ नारेंगी फोनांजाबग्रा दालांनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बेनि अनगायैबो बिथाङा देरगाव मेडिकेल कलेज आरो गुवाहाटी रिंजों लोगोसे गोबां गोनां मावथांखिफोरखौ अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बेखेवगोन। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर शर्मा बिथाङा बुङो दि आसामनि जौगाखांनायनि गोख्रैथिखौ रावबो हेंथा होनो हाया।
जुदि हिमालया सिगाङाव फैयोब्लाबो बे गोख्रैथिखौ होबथानाय नङा। बिथाङा बेखौबो फोरमायो दि गाहाय मन्थ्रिया 18,530 कौटि रांनि अनथोब लाबोदों। बिथाङा नायगिरिफोरखौ सोंथि खालामदों दि कंग्रेसनि समाव सानसेयावनो बेफोरबायदि पेकेजखौ फोसावनाय जादों नामा। दिनैनि बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि, संसद आरो हादोरसा बिजेपि दोलोनि आफादगिरि दिलीप शइकिया, मन्थ्रि केशव महन्त आरो गुबुन गुबुन मन्थ्रि आरो एमएलएफोरा बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ टिभि रिमटखौ लानानै दान्थे-बिदान्थेनि उनाव गोबां बुनाय आरो गाग्लोबनायजों लोगोसे बिमाखौ बुथारनायनि दायाव भारतारि फोलेरनि सासे सुबुंखौ ब्रिटेनआव जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। दायनिगिरि सुरजीत सिंहआ 76 बोसोर बैसोनि महिन्दर कौरखौ बुथारनायखौ सिमान लायो, जाय गोबां बुनायनि जाहोनाव जखम जानानै जिउ गोमायो। टेलिभिजन रिमट कन्ट्रलखौ लानानै दान्थे-बिदान्थे जानायनि उनाव बर्मिंहामाव गावनि बिमाखौ बुथारनायनि दायाव 39 बोसोर बैसोनि भारतारि फोलेरनि सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम साजा होनाय जादों, जायनि थाखाय खमैबो 15 बोसोरनि साजा होनाय जादों। शुक्रबाराव बर्मिंहाम क्राउन कर्टआव बे साजाखौ होनाय जायो, जेराव मिथिनो मोनो दि टेलिभिजन रिमटखौ लानानै दावराव-दावसि जानायनि जाहोनाव जौ फेनानै थानाय सिंहआ गावनि बिमाखौ गाज्रियै गाग्लोबदों। वेस्ट मिडलेन्ड्स पुलिस डिटेक्टिभ इन्सपेक्टर निक बार्न्सआ बुङो, बे ओंथि गैयै बुथारनाया मोनसे नखरखौ सिफायदों आरो जोंनि सानस्रिफोरा साफ्रोमबो गोहोम गोग्लैनायफोरजों लोगोसे थागोन। बार्मिंहामनि सह ओनसोलाव गावनि रान्दि बिमाजों लोगोसे थानाय आरो जोथोन लानाय सिंहआ जौ फेनानै बिथांखौ सोंखारिनायनि उनाव रागा जोंदोंमोन। खौरां एजेन्सिया फोरमायनाय बायदिब्ला जाथायनि उनाव आनजाद नायनायाव बिनि थैयाव ककेन आरो एलकहलनि नेरसोन नुनो मोननाय जादों। गाग्लोबनायनि उनाव सिंहआ न'निफ्राय ओंखारनायनि सिगां मा जादोंमोन बेनि सोमोन्दै नखरनि सासे सोद्रोमानो खोन्थादोंमोन। बाहागिया गोख्रैनो इमारजेन्सि सार्भिसजों सोमोन्दो लायो आरो बेनि उनाव मावख'गिरिफोरा नारसिननानै न'आव हाबदोंमोन आरो महिन्दर कौरखौ लिभिं रुमनि फ्ल'रआव गोग्लैना थानाय नुनो मोनदोंमोन। बिथांखौ थाबैनो बार्मिंहामनि कुइन एलिजाबेथ हस्पिटालाव लांनाय जायो, जेराव उनाव बिथांखौ थैबाय होनना फोसावनाय जायो। उनाव सिंहआ थावनियाव फैफिनदोंमोन आरो थाग्रा न'आव थानाय मावख'गिरिफोरा बिथांखौ हमदोंमोन। कास्टाडियाव थानाय समाव बियो पुलिसनो खौरां हरदों दि आं बेखौ खालामनो सानाखैमोन, आं कन्ट्रल खोमादोंमोन। जायगानि बिजिरसालिनि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोनो दि साजा होगिरि बिजिरगिरिया बेखौ सासे बैसोगोरा आरो लोरबां आइजोनि सायाव गोबाव समनि थाखाय सोलिबाय थानाय गाग्लोबनाय महरै फोसावदों, जाय गावखौ रैखा खालामनो हायाखैमोन। बाथि खौराङाव दङ नरेन्द्र मदिआ 5,000 कौटि रांनि औवाजों बानायनाय इथानल प्लान्ट बेखेवो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ आसामनि गलाघाट जिल्लायाव 5,000 कौटि रांनि इथानल प्लान्ट बेखेवो। लाथिख' दाखोर प्लान्टआ मोनब्रै सा-सानजा हादोरसाफोरनिफ्राय मोन्नाय इक'-फ्रेन्डलि औवाखौ बाहायगोन, जाय गामियारि रांखान्थिखौ बांहोगोन। मदिआ 6,300 कौटि रांनि सावस्रि आरो इनफ्रास्ट्राकचार मावथांखिखौबो बेखेवनानै होयो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे प्लान्टआ मोनसे लाथिख' गारनाय सुबिदा, जाय औवा बिफांनि गासैबो बाहागोफोरखौ बाहायगोन आरो बेनि गेजेरजों हादोरसानि गामियारि रांखान्थिखौ 200 कौटि रां बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बिथांमोनहा बुङो दि बेयो सा-सानजा हादोरसानि मोनब्रै हादोरसाफोरनि 5 लाख टन गोथां औवा लाबोगोन, जायनि गेजेरजों 50,000निबो बांसिन सुबुंफोरा थोंजोङै आरो खेंसालियायै मुलाम्फा मोनगोन। बेनि सिगां साननि समाव गाहाय मन्थ्रि बिथाङा दरं जिल्लानि मंगलदैयाव 6,300 कौटि रांनि सावस्रि आरो इनफ्रास्ट्राकचार प्रजेक्टखौबो बेखेवो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ सनिबारखालि बेलासियाव आसामाव सफैदोंमोन आरो भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि जोनोम सान फालिथायाव बाहागो लादोंमोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै, गोजोन्थों।